चिरां जिल्ला गावबुरा एसोसिएशननि बानजायनायाव चिरां जिल्लानि सामथाइबारि बिसिडिसि कमिउनिटि हलाव माल्टि फेसिलिटि केयार सेन्टार दा आल्टिमेटेड सल्युशन बेखेवदों। बिटिआरनि गामि ओनसोलफोराव थानाय बेंगुरा सुबुंफोर सिं सानाय, मोदोम सानाय, हान्थु सानाय, किडनिनि अन्थाइ आरो बायदि बेरामफोरखौ खम बिबांनि बेसेनाव फाहामथाय लानायनि मोनसे मावबादा हाबाफारि लादों। गामि ओनसोलफोराव बेबायदि बेमारजों साग्लोबजानाय साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ फैनानै फाहामथाय लानो थाखाय बड'लेण्ड हेल्थ केयार सेन्टारनि डिरेक्टर लकेन चन्द्र बसुमतारिया खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। गामि गोबां माबाखौ नुनानै बेफोरबायदि पेरालाइसिस बेरामाव बा गोलैसोना थानाय थाखा फैसा खरस खालामनो हायै गोलैसोना थानाय गोबां रोगिफोरखौ नुनानै जोङो सानदों बिथांमोनखौ एसे खम खरसजोंनो फाहामनो हानाय बायदि जोङो बे मेडिकेल केम्पखौ बसायनाय जादों। थारमाने सासे आंनि बिगुमै जायो असिम मण्डल होननाय बिथांनि दारै आं माखासे सिकित्साखौ बिदिनो गामि बेरायफानानै फाहामनो मोनफानाय बायदि जादों। दा बेयो बिथांमोना मोनसे मौका होदों जोंनो जे नोंथांमोना हस्पिटाल बिदि आयुर्वेदिक हस्पिटाल बानायोबा साब सेन्टार बानायोबा जों नोंथांमोनखौ हेल्प खालामनोसै होनदों। दा बे हिसाबै जोङो बिथांमोनखौ जोङो रायज्लायनानै माखासे मोनसे ट्रास्ट बानायनाय जादों बड'लेण्ड हेल्थ केयार सेन्टार होननाय। जेनेबा बेनि दारै जोङो माखासे बे आसनिफोरखौ बाव सोफानानै जोङो दिनैनि बे केम्पखौ थांनाय डिसेम्बर 4 थारिखआव अरुप कुमार दे बिथां आरो माधव सेत्री सारखौ लानानै नैबे केम्पखौ अपेनिं खालामनाय जादों। बेखौ जोङो मास मोनसे फार्स्ट नायग्रोगोन। बेजों रोगिफ्रा जुदि मोजां जायोब्ला बा पाब्लिक सापर्ट मोनोबा बेखौ एक्सटेनसन खालामलांबाय थागोन। लासैनो जोङो बेखौ हस्पिटालनि महर होगोन होननानै थांखि लादों। आरोबाव दा 12 जनसो दं, लेडिस एन्ड जेन्टस। 4 थारिखआव बेवहाय फार्स्ट जोङो जोंनि थांखि बायदि लिरनाय बायदियैनो बे ट्रास्टनि जि माबा बेवहायनो दङ। जोंनिया जाहैबाय ट्रास्टनि माबाया बड'लेण्ड हेल्थ केयारनि ट्रास्टनि बे मट'आ नेचार इज फिजिशियान। आरो जोङो बेवहाय लिरनाय दङ फार्स्ट स्पेसियेलि पेरालाइसिसफोरखौ जोङो बांसिन नोजोर होनाय जागोन होननानै। दा पेरालाइसिसथ' गोग्लैसोना थानाय बिथांमोनखौ जोङो खावलायदों। ओमफ्राय जों बिसिबां खम रेटआव हायो मानो बेजोंनो जों फोसाबना हरनायनि थांखि लानानै बिथांमोनखौ फोसाबगासिनो दङ। दासिमाव जोङो नुनायाव पेरालाइसिसफ्रानो गोबां बिदिनो बात बेराम, थात बेराम आरो बिदिनो बिखानि बेराम बेफोरबायदि। आरो ओरैनोथ' जोङो पस्टाराव गोबाङानो होबाय बे 48टा बेमारखौ बिथांमोना फाहामनो हायो होनदों। दा बे बेमारफ्रा सफैथ'वाखै दिनैसिम। बांसिनैनो 48टा बेमारखौ बिथांमोना फाहामनो हायो होनदों। दा बे बेमारफ्रा सफैथ'वाखै दिनैसिम। बांसिनैनो पेरालाइसिस बेरामा सफैदों। आरो जोङो बे सामथाइबारि बिसिडिसिनि कमिउनिटि हलखौनो जोङो मोनथ'नाय जादों दानसेनि थाखाय। आरो थानो थाखाय बे भेटेनारि हस्पिटाल मा खालामथ'नाय जायाखै गभर्नमेन्टआ। बेखौ जोङो बेवहाय डक्टरफोरखौ थाहोथ'नाय जादों बा रोगिफोरखौबो। बिथांमोनखौ बेखौनो खावलायहरनो सानो बिथांमोना गावसोरनि बिसासखौ लानानै गावसोरो नायफैयोब्ला जों बेवहाय हानायमानिखौ हेफाजाब होगोन। जोङो दा सासेयाव भिजिट चार्ज हिसाबै 300 रां लादों। ओमफ्राय मोनसे थेरापि मा खालामोब्ला जोङो बेवहाय थेरापि प्लास बे मासाज माबा खालामनाय कमप्लिटलि बे खामानिखौ मावजोबनाय जायो अनेक प्रसेसै। बेनि थाखाय जोङो 500 रां लानाय जायो सासेयाव। आरो जुदि सिनियर सिटिजेन 60 अभारब्ला बैसोआ बिथांखौ हाफ लानाय जायो। जेराव 300 भिजिट चार्जआव 150, जेराव 500 250 बेबायदि फेसिलिटिखौ होदों। आरो बेजों जोङो
मोनसे गावबुरा हन्थाफोरनि जथ'नाखि सोरबा गावबुराफ्रा बेफोरबायदि बेरामाव गोलैयोबा बिथांमोननिफ्राय जों 0.5% फाहामनो लागोन होननानै बेयाव लिरनाय दं। डाइरेक्टरा फैनानै बुंफैनाय मथे बा लकेल PHC नि माबाया मा होनो साब सेन्टार बै PHC-आनो होनोना बिथांमोनहा नायफैदों, नायफैनानै जोंखौ डाइरेक्सन होदों आरो कमप्लिटलि बेखौ कर'नानि नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिनाय बायदियै जों सोलिदों आरो जों लकेल थानाजों इनफर्म होबाय। बिथांमोनखौबो जों चेकिं खालामफैदों सम आरो बिथांमोनाबो फैयो बा डक्टरनिफ्राय माबा लानानै थाङो आरो माबोरै फाहामदों मा खारनाव बेफोरखौबो बिथांमोना सोंनानै थाङो आरो सम भिजिट खालामफैनो जों खावलायदों। ये कब हुआ था? लगभग 4-4.5 साल जैसा हो गया मेरा ये बीमार का। हाँ, पहले ट्रीटमेंट मैंने सुना है कि अपोलो चेन्नई बहुत में जगह दिखाए हैं, चेन्नई में क्या था? चेन्नई भी दिखाया, अपोलो में, कोलकाता अपोलो में भी दिखाया, कुछ बिहार में भी दिखाया, उसके बाद गुवाहाटी भी दिखाए, बिहार पटना में भी दिखाए, मोतिहारी जिला में बहुत जगह ऐसे दिखाए, लेकिन अभी सक्सेस नहीं हुआ। तो अभी इससे यहाँ से पहले शिलोंग में ट्रीटमेंट चल रहा था और 2 जगह मेरा सर्जरी भी हुआ और गला में। अच्छा। तो उसके बाद थोड़ा लाठी लेके थोड़ा ज़्यादा दूर नहीं चल सकता था और हमको यहाँ का मालूम चला, यहाँ का जगह का कि हाँ सर आए हैं कि अच्छा ट्रीटमेंट चलता है, तो हम यहाँ आए तो पहले से बेहतर हमको फीलिंग आ रहा है। अच्छा। और हमको लग रहा है कि हाँ हम ठीक हो जाएंगे। अच्छा। पैर में भी स्ट्रेंथ आ रहा है।